डक्टर बिदिबा जों पेसेन्टखौ डिस्चार्ज खालामनो हासिगोन नङा होमबा? औ नोंथाङा लांनो हासिगोन। थेंक इउ डक्टर। जाखिनि मुलिखौ लिरनानै होदों बेफोर मुलिखौ टाइम मथे टाइम जाबाय था आरो चेकआप खालामनो थाखाय गेजेर गेजेर फैबाय थाबानो जाबाय। अके डक्टर थेंक इउ स' माच। हाय जारौ माबायदि मोनदों दा? गोसोखौ एसे रेजें मोनदों नाथाय आथिङासो गिलिर जाबाय थाबायनोनो हाया। आथिङा एसे लोमजानानै दङ जेब्ला हामगोन अब्लानो थाबायफिननो हागोन नों। आं खारनोबो हागोन ना? औ खारनो हागोन नों। थौदो आगै न'आव थांनोसै। थौदो बिदिब्ला आं दोननानै फैनोसै नोंसोरखौ। जागोन दे। थेंक इउ स' माच। इट्स अके हायना मानसियासो मानसिखौ हेफाजाब होनांगौ नङाबा सोरथो होनो आरो मानसिया मानसिखौ हेफाजाब होनायानो मानसिनि गुबै धोरोम। बेनिखायनो आंबो नोंखौ हेफाजाब होबाय जेबो नङा। थेवबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरनाय थाबाय। जागोन दे दा आं थांनोसै माबाफोर प्रब्लेम जायोबा आंखौ कल खालामबानो जाबाय। आदा जोंहानाव थालां ना जों गियो। हामा आगै आदाना खामानि दङ। आं मिन्थिया आदायाबो बेसेबा गोजानाव थांबाय आदायाबो जोंखौ गारना थांनो नागिरदों। आं मिन्थिया आदा थालां जोंहानाव थालां ना। नानि आं गाबोनबो फैगोन दे। हायोबा दिनै हरसेखौ थालांदो दे। आं बोरैहाय थानो? जेबो नङा दिनै हरसेखौ थालांदो आगैया नङाबा दुखु मोनगोन। ओरैनोबा आबा जागोन दे निजोरा आं थालांगोन। नंमारगौना आदा? औ नानि। फैनानै नोंखौ न' सिङाव लांनोसै आं। दे दसे रेस्ट लाथ'दो दे जारौ। जागोन आदा। मारै एसेबां गिदिर भुल जाखो अरन? बोरै एसेबां मोजां मिनि खुसि संसारखौ आं बोरै बेफोरबायदि खालामखो? बोरै एक्सिडेन्ट खालामफ्लांखो आं? मानिफ्राय मा जालांजोबखो? हा जोंथिनि फन? मा होनगोन आं दा जोंथिखौ? हेल' जोंथि। हेल' अरन बहा दङ नों? आरो साननै जाबाय आंनि फन थिखिया मा जादों नों अरन? एसे खामानियाव बिजि दङ आं दासान्दि। मा खामानियाव? एक्सुलि जोंथि। औ अरन बुं माबाफोर जादों नामा बुं ना। एक्सुलि एक्सिडेन्ट जादोंमोन। मा होनखो एक्सिडेन्ट? नों माबोरै दङ अरन? इसोरनि अननायाव आं मोजाङैनो दङ नाथाय गुबुनासो खहा जाबाय। माने सोरबाफोर माबाफोर जादों नामा? आं उनाव थांनानै नोंनो गासैबो खोथाखौनो खोन्थाहैगोन जोंथि। दा आं दसे रेस्ट लानि। अरन अन्नानै गावखौ मोजाङै जोथोन लाखि अरन। आं हायोबा गाबोननो थांनोसै नोंनि खाथियाव। ओहो नांथ'लाया दे आं फ्रि जाबानो नोंखौ कल खालामगोन। जागोन दे। बोरै खोन्थानो आं जोंथिनो दानो खोन्थाबाबो बांसिनसो दुखु खालामगोन गावसो। आरो जाय न'खरा आंनि थाखाय दिनै आलाय सिलाय जानांदों बिसोरखौ गोहो बोलो होनांगौआ आंनिबो मोनसे बिबान। बेनिखायनो साननैसो मोजां जायागौमानि आं बिसोरखौनो नायनांसिगोन। नों जोबोद खस्थ' मोनफाबाय जोंनि थाखायनो नङाना? नङा निजोरा बेफोर जेबो खस्थ' नङा। दे होमबा नों थाथ' आं ओंखाम ओंख्रि संहैनि। आंबो हेल्प खालामफानि नामा? ओहो नांथ'लाया दे। बेसेरा न'खराव रावबो गैया आं मा खालामफ्लांना होखो? आं मा खालामफ्लांखो? आगै नै आं नोंनो मेगि सुप लाबोदों। नों बिराद मोजां मोनो ना मेगि सुप लोंनो? आब' आदायालाय? आदाखौ आं आलासि थाग्रा रुमाव दोनबाय। दे नों बे सुपखौ लोंनानै उन्दुदो। आब' आदाखौ जोंहा न'आवनो लाखिदो ना। आफायाथ' बिराद गोजानाव थांबाय। आदाखौ लाखिदो आब'। लाखिगोन दे साननैसो। आब' साननैसोखौल' नङा जेब्लाबो थानाय बायदि लाखिदो ना। आदाया मोजांथार। है आगै आदायाबो न'खर दङ बेहाबो फेमिलि दङ। होमबा जोंहानावनो लिंहरजोबदो ना गासैखौबो। आगै ना सुबा लोंदो। प्रमिस खालाम
आदाखौ जोंना लोगो लाखिसिगोन होनना। अके आगै आं नाजागोन। आं आगैखौ बोरै बुजायबावनांगौ दे। आबा अबाव थांगोन नों? आगैखौ बोरै बुजायबावगोन आं? निजिरा बै समाव आं गावखौनो जोबोर दायनिगिरि बायदि मोनदोंमोन। फारसेथिं निजिरानि दुखु, फारसेथिं निजिरा बिनानावनि आंनि सायाव अननाय आरो फोथायनाय, बेफोरखौ साननानैनो आंनि खर'आ खामानि होआ जादोंमोन। मानो होनोबा आं बै समाव एक्सिडेन्ट खालामामोनब्ला बिसोरनि हालोदा दिनै बिदि जानांनाय नङामोन। निजिरा माबा नांगौमोन नामा? ओहो, आंनो जेबो नाङा। नोंनि बिदि दुखु जानायखौ नुनानैसो आं गावखौनो बोरैबा मोनदों। आंबो मिथिला आं मा खालामनो। आफा थांखांनायनि उनाव आं जोबोर हारसिं मोनबाय गावखौनो, जोबोर हारसिं। आं दं निजिरा, नों गोसोखौ हमथा। नोंखौ मालाय सानबेसे मोनबाय थानो अरन? नों दिनैल'सो दं, गाबोननो जोंनि जिउनिफ्राय थांफिनगोन। निजिरा, आं जेब्लाबो नोंसोरजोंनो दङ। साननैसोनि थाखायखौलाय मानो नांगौ? साननैसोनि थाखायखौ नाङा। निजिरा, नोंसोर जेब्लानो आंखौ गोसोखांगोन अब्लानो आंखौ मोनगोन। निजिरा, बांद्राय दुखु खालामबाय थानांला। आं जेब्लाबो नोंसोरजोंनो थाबाय थागोन। थेंक इउ अरन, थेंक इउ। बेबायदिनो आं गोसो गैयाबाबो निजिराखौ गावनि गोसो सिङाव जायगा होनांदों। बुंनो थाङोब्ला गोरोन्थिया आंनिबो, मानो होनोबा आंनि थाखायनो बिसोरनि न'खरा दिनै सिलिंखार जानांदों।